Logoफोर गुड मर्निं खुलुमबाय आं दासो सिखारदों लोगोफोर मुब्रु जाजोबखाबाय सिखारग्रोमोना नोंथांमोना मा खालामबाय भिडिअ खालामबाय आं मैया दासो लाबोनाय बेनो लोगोफोर दा मा जिनिस मा जिनिस नङा जिनिसखौ आं मिथिखायो खिन्थु आं माने सिस्टेमखौ दाबो खुलिना आं नायफेराखै माबायदि जागोन आं मिथिला दाबो माने नोंसिनि सिगाङावसो आनबक्सिं भिडिअ खालामगोन होननानै आं नोंथांमोननो माने नेगासिनो दं आरो आं मैया हास्लाबफैयाखै लोगोफोर मैया माने एसे मोनानानै सफैबाय नालाय एसे हास्लाबफैयासै आरो मोनायाव बानायनोबो कारेन्टबो एसे प्रब्लेम जादोंमोन लोगोफोर कारेन्टबो गैयामोन ओमफ्राय बिनिफ्राय गैया खालामनो मोनाखिसै गाबोन फुङाव खालामसै होननानै आं दिनै खालामबाय आरो लोगोफोर दा नोंथांमोननो बेखौहाय माबानानै देखायनोसै हासिनानै देखायनोसै माबायदि जागोनथाय जिनिसा बिहरदों अब्ला हासिनोसै लोगोफोर मोजां जागोन ना मागोनथाय लोगोफोर माला मोजां जायाबाथाय गैला लस जाबाय जोंहा नाय लोगोफोर बिसिनो हाबाय मोनसे नोंथांमोना खाथियाव जुम खालामना देखायगोन आंथ' नायनाय बायदि जागोन बेबायदि माने बियो दोनग्रा बेबायदि जागोन लोगोफोर बेबायदि जागोन लोगोफोर नाय बियो माने बियो सि दोनग्रा नोंथांमोना खाथियाव बेखौ मा दङ जुम खालामना खोन्थागोन आङो माने लोगोफोर बे सि दोनग्राया फोल्डिंसो आरोना बे गासिबो आंसो मा खालामजोबनांगौ बेखौहाय सोफिनजोबनांगौ बेनो नै बेनो लोगोफोर नैबेवहाय सोबा बियो मा जागोन बेनो बे गासिबो माबे सिजोबदो बे गासिबो सिजोब माने बाहायहाय मामर जानाय बा गाज्रि जालांनाय बिदि सिस्टेम थानाय नङा लोगोफोर बेवहाय माने गासिबो सिजोब नालाय बेयावहाय बेखौ माबे सोनानैहाय होगोन आरो नै बिदि नाजावग्रा बायदि जागोन बे मोनसे बिदि थाखो सोलांगोन बेखौहाय बेबायदि आरो मा दंबावो लोगोफोर नायनोसै मोनसे आरो नैबे सिसोर दे बेबो बे जाहैबाय माबे कभार नैबे जाहैबाय कभार लोगोफोर बे जाहैबाय माबे कभार जेब्ला बेखौहाय नोरै थाखो गोजौ सोलांगोन अब्ला लास्टआवहाय बेखौ मा खालामगोन सोनानै होगोन बेखौहाय सोनानै होगोन बे जाहैबाय माबे कभार आरो बेनिफ्राय बिनि स्टेन्ड बायदिसिना नैबेनो लोगोफोर बेखौनो मा खालामगोन सोजोबनांगौ बेलाय बेनो जोब नैबे जाहैबाय माबे हेंगार बायदिसिना आलायग्रा बाहाय बियो आरो नै बिनि जइन खालामग्राया बेलाय बिनि जइन खालामग्राया बेनो नोंथांमोननो मारै सोयो बेखौबो आं ससे खोन्थागोन बे जाहैबाय जइन खालामग्रा लोगोफोर क्वालिटिया गाज्रि नङा मोजाङानो गोराथार नै क्वालिटिया मोजाङानो गासिबो सिलभारजोब बियो गासिबो सिलभारजोब माने बाहाय मामर जानाय बा माबा मोनसे जानाय बेबायदिनो खुनु जेंनायानो फैया लोगोफोर मोजाङै माला गाज्रि नङा दा लोगोफोरा बेखौ मा खालामसै फिटिं खालामसै
लोगोफोर दायो माने मोनसे हाजेनबाय नै मोनसे सोजेनबाय बेबायदिनो जाबलांबाय थागोन लोगोफोर थाखोनो ओमफ्राय बियो मा जागोन गोजौ जागोन आरो ना अब्ला आरो आं माखासेखौ सोगासिनो दं लोगोफोर नै दायो मोनसे खथा जाबाय बिनिफ्राय बेबायदिनो जाबावगोन आरो बाहाय बेबायदिनो जागोन बियो बिदिनो आरो बाहाय बिदिनो खथा जाबलांगोन बियो 5 फुटनि एसे बारा दं लोगोफोर बे गोजौआ 5 फुटनि एसे बारा जागोन बे गोजौआ दाहाय नोंथांमोननो खोन्थाबावगोन आरोबाव आं बानायगासिनो दं लोगोफोर सोगासिनो दं जेब्ला हाजोबगोन अब्ला आं नोंथांमोननो खनसे खोन्थाबावगोन दायो बानायगासिनो दं लोगोफोर नोंसिनि सोनायखौ एसे खोन्थानो सानदों आङो बेनो ओमफ्राय बेखौ बिदिजों जइन खालामो आरो बेजोंहाय बिदिजों जइन खालामो आं सोंनानै खोन्थानो नोंथांमोननो बेयाव सोग्रा दंजोबखायो आं लोगोफोर ओमफ्राय बिदि सोनांगौ बेखौ बेयाव माने सोग्रा दंखाजोबो गासिबो बिदि नाय लोगोफोर गासिबो सोग्रा गुदुं दंखाजोबो दे आं जुम खालाम खोन्थानो नाय बेलाय ओरै बिदि सोयो नै बिदि बेयाव गासिबो गुदुं दंखाजोबो बिदिनो माने बेखौ नायै खालामनांगौ आरो बे जइना आलदा थायो बोरैबा बिदि जइन आलदा थायो आरो बाहाय बे जइनखौ नायनानै खालामनांगौ आरो गासिबो गुदुं दंखाजोबो नै सोग्रा माने लोगोफोर बेखौहाय माने माबे फार्स्टनिफ्राय जुदि नोंथांमोननो खोन्थानांगौब्ला भिडिअआ बिराद गोलाव जागौमोन लोगोफोर बेखायनो आङो ससेनिफ्राय नोंथांमोननो खोन्थानोसै आरो ससेबाबो जाहाथे बुजिनायनि नङाबा आन्दायगोन ना माबोरै सोदों माबोरै सोआखै बिदि बेखायनो नोंथांमोननो आं ससे खोन्थानोसै आरो आरो नोंथांमोना जुदि बुजियाखैबा नायनो बे लेखायाव दंखाजोबो गासिबो बे लेखायावहाय बोरै खालामो बेखौहाय नायै सोनो हायो आरो आरामनो जेबो सिन्था खालामनाङा लोगोफोर आरो बेबायदि सोनानै लाखानानै मा खालामो बेखौहाय सोनानै होबानो जाबाय आरो सोग्रा दंखायो बाहायबो सोग्रा दंखायो लोगोफोर बेलायनो सुजाबखानायसो बिनिफ्राय बेखौ सोबानो जाबाय बिदि सोबानो जायो जेबो खस्थ' गैया लोगोफोर गोरलैसो लोगोफोर बिदि सोबानो जाबाय जेबो खस्थ' गैया बिदिल' सोनांगौ आरो फारसेया बिदिनो सोबानो जाबाय लोगोफोर बिदिल' जेबो गैखाया नोंथांमोननो खाथियाव खोन्थानाय नाय बेलाय बिदिबानो जाबाय जेबो गैखाया बाहाय बिदिल' सोनांगौ अब्ला दै सोबावनि बानायबावनि लोगोफोर दायो फाइनाल लोगोफोर मा खालामनो हाबाय सोजोबनो हाबाय नैबेल'सो गोजौनि बे बाहागोआल'सै
बेखौ सोजोब्बायना जोब्बाय लोगोफोर अब्ला आं सोनि लोगोफोर भिडिअ मोजां नायनानै सोनांगौ हा भिडिअआवहाय माने बोरैबा अरथायानो थायो मोजां ग्रोब ग्रोब सोलांनांगौ आरो माने जाजोबो आं सोनि आरो नैबे जाहैबाय बे मोननैया जाहैबाय हेंगार आलायग्रा लोगोफोर बेखौहाय नैबेयाव सोयो बेखौहाय ओरै आलाय आं दायो सोखांजोब्बाय नै लोगोफोर नोंथांमोनहा खाथियाव नायनो हागोन आरो बिनि सायावहाय दा कभार सोबावगोन बिदि जादों आरो बेयो गोजाननिफ्रायनो बिदि जादों आरो लोगोफोर नैबे जाहैबाय आं सायाव दोननाया बे जाहैबाय बिनि कभार जागोन आं बेखौ सोलांनि लोगोफोर र' नोंथांमोनहा नायलांबाय था लोगोफोर आं बेखौ सोनोसै दानिया कभारखौ सोनोसै दायो फाइनालि लोगोफोर जोब्बाय नै नोंथांमोनहा नायनानै माबायदि मोनखो खोन्थादो बेयाव सिटिंग्रा लोगोफोर
माने बियो सिस्टेमा आलमारि सिस्टेम जाबाय आरो ना। बेनोसै लोगोफोर ने नोंथांमोना नुनानै माबायदि मोनखो खोन्थादो कमेन्टनि गेजेरावहाय मोजां ना गाज्रि। लोगोफोर बेनोसै लोगोफोर आरो जेबो गैला। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर जुदि गोदानै हाबसनफैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। आरो दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बाय गोजोन्थों।